बेफोरबायदि थैनानै थाङोब्ला नोंनि बिमा बिफायाबो जिन्दगी बदनाम, नोंबो बदनाम, जुमाय लोंनानै बाइकजों थैना थांबाय होननानै। अब्ला डिफेन्सआव फैनानै फौजियाव फैनानै नांनानै सोरजोंबा गावलायनानै नांनानै थैनानै थां, जिन्दिगिफोर नाम थागोन, सेलुट मारि जाबाय थागोन। गासैनिसिमबो जय हिन्द। दा जोङो गासैबो एसामिस निउसफोराव नुखाजोब्बाय खोमा, जोंनि बर' हारिनि सासे सिखोलाया गुवाहाटियाव थाफैनानै सासे गुबुन हारिनि सेंग्राजों माबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जाखो। बेखौ लानानै दिनैनि बे भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बिनिफ्राय आङो बे जाथायखौनो लानानै जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबायमोननिसिम फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनै जोंनि बर' हारिनि माखासे न'खरफोरनि बिमा बिफा आरो फंबायमोना साननो हागौ, जोङो इन्डियान आर्मियाव साख्रि मावोब्ला मणिपुराव, जम्मु काश्मीराव जोङो थैनो हागौ। मानो होनोब्ला जों दिनै निउसफोराव नुयो सानफा एफा बायदिसिना जाथाय जानाय, आरो बेनि गेजेरजों इन्डियान आर्मि थैनायखौबो जोङो नुनो मोनो। बेखौ नुनानै जोंनि बिमा बिफाया आरो जोंनि फंबायमोना गिनो हागौ। खोनासं फंबायमोन, दिनै इन्डियान आर्मिया JNK आव साबेसे थैदों सानसेयाव? दिनै सिभिलाव नाय नोंसोरो, जुमाय लोंनानै दुर्गा फुजा नायनो फैनानै रंजानो फैनानै सेंग्रा गथ'फोरा थल' थिलिं जानानै न'आव थांफिननाय समाव लामा ससेयाव सानफ्रोमबो थैदों। सिभिलाव दिनै जेसेबां बाइक एक्सिडेन्ट, कार एक्सिडेन्ट बेफोरजों थैदोंना, इन्डियान आर्मियाव बेफोरबायदि मालाबाबो थैयाखै। मालाबानि समाव सासे जानाय जाथाय जायो, जाया नङा, नाथाय बेखौ नुनानै गिनाङा। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों फंबायमोन, दिनै नोङो दुर्गा फुजा बायदिसिना मेलायाव नोङो जुमाय लोंनानै थल' थिलिं जानानै बाइकजों थैगोन ना, नोंबो बदनाम। थैखांनायनि उनावबो नोंखौ बुंगोन गामिनि मानसिफोरा, नोंनि लोगोफोरा जुमाय लोंनानै बाइकजों थैदों, आरो नोंनि बिमा बिफाखौबो बुंगोन उमुगनि फिसाया सासेल'मोन, जुमाय लोंनानै बाइकजों उमुगाव थांनानै थैहैदों। नाथाय नोङो फंबाय, नों इन्डियान आर्मियाव फैनानै नोङो सोरजोंबा गावज्लायनानै नों शहीद जालांगोन ना, नोंथ' थैनानै थांबाय, नोंथ' शहीद जालांबाय। उनाव नोंनि उनाव फैनो गोनां आरो दा प्रेजेन्टआव जाय थाबाय थानाय नोंखौ ना, नोंनि नामाबो रोखा रोखा लिरनाय थागोन, आरो सोरांब्लानो नोंखौ सेलुट मारिगोन। दिनै नोङो सिभिल लाइफआव उन्दै बैसोआवनो नोङो जुमाय सेरेब बेरायथिंनानै लोंना थाङोब्ला नोंथ' बदनामानो जाखाबाय, बिमा बिफायाबो बदनाम, नोंबो बदनाम। नोंखौ सोरबा सेलुट मारिगोन? नोंखौ रावबो मारिया। बेनिखायनो आं बुंदों फंबायमोन, फरायनो गोसो गैयाब्ला, फरायनो हालाब्ला 17 बोसोर 6 मान्थनिफ्राय इन्डियान आर्मियाव दिनैनि दिनाव अग्निबीर लायो, बेफोराव ट्राइ खालाम। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव रिटेन एग्जामसो जाग्रोयो, आगोलनि बायदि खारग्रोनांगौ गैया। रिटेन एग्जामाव पास जाबाय, बेनि उनाव नोंनि खारनाया इजिसै, मानसिफोरा खम जाहैनोसै। आगोलाव मामोन, मोसौ दामब्रा बायदि खारनांगौमोन 100 जन 150 जननि गेजेराव। दा बेफोरबायदि नंला। नों फरायनो गोरोंब्ला नोङो रिटेन टेस्टखौबो नों पास खालामनो हागोन, आरो इजियैनो नोङो इन्डियान आर्मिनि जबखौ मोननो हागोन। आरो इन्डियान आर्मियाव फैनानै नोङो गोबां सोलोंनो मोनो। इन्डियान आर्मियाव फैयोब्ला नों लायोब्ला, नों लायाब्लाथ' नोंखौ बुंनांगौ जेबो गैया। नों जुमाय लोंनाङा, फुङाव खार, नोङो जानो फोजागोन, उन्दुनो थोनगोन, नोंखौ सिभिलाव रावबो थोननाय नङा। ओरैबायदि सोलोंनो मोनगोन फंबाय बिनानावमोन, रावबो गिनाङा। सिभिल लाइफनिख्रुइ दिनैनि दिनाव इन्डियान आर्मियावसो सेफटिसिन होननानै आं सानो। जियानो जा, दा जोबोद दुखुनि बाथ्रा, रंजानाय समाव जोंनि सासे बर' सिखोलाया दिवालि समाव बेफोरबायदि स्करपिअजों स्करपिअ खुन्दायलायनानै सासे गुबुन हारिनि सेंग्रा आरो सासे बर' हारिनि सिखोला जिउ गोमालांबाय। बेनिफ्राय दिनै नोंथांमोना नाय एसामिस निउसाव। कमेन्ट बक्सआव हाबनानै नायहैथां बिसोरखौ मा बुंदों। 100 जनाव साबेसे पाब्लिकआ बिसोरखौ मा लिरदों बेखौ नायहैथां। गाज्रि बुंदों ना मोजां बुंदों? आं गाज्रि बुंला, गुबुननि फिसाखौ फरायनो थाफैदों, कचिं लानो थाफैदों, बिसोरबा बबाव थांदोंमोन ना गावसोरनि न'आवसो थांनानै फैदोंमोन बे फुंबिलि फुंनि 3था समाव, ना बबावबा बेरायनो थांदोंमोन। आं बिसोरखौ जेबो गाज्रि बुंला, नाथाय जोङो बिसोरखौ नुनानै सोलोंनो मोनो गोबां बाथ्रा। दिनै आंनि न'निबो सासे गथ' गुवाहाटीयाव दंफैयो कचिं लानो। दिनै आंबो गिनाय मोनदों। दिनै बिसोरथ' जोंनो कल खालामनानै खोन्थाया, दिवालि फैदों, रास फुजा फैदों, टाउनसो धोनि धोनिनि फिसाफोर दङ, फैसा गोनां मानसि दङ, बेरायनो लांगोन, बबावबा फिदिंहैगोन, हर जाना फैगोन। बिसोरथ' जोंनो खोन्थानाय नङा मालाबाबो। बेनिफ्राय जेब्ला मायबा मोनसे जाथाय जायो अब्लासो जों मोनथिगोन। दा आंनि गोसोआवबो गिनाय फैदो आरो जों सोलोंनो मोनदो, जोंनि गथ'फोरखौ गुबुनाव दोनहरोब्ला जों बिसोरखौ माबायदि खबर लानांगौ, बिसोरखौ जों कल खालामनांगोन ना खालामनाङा, आरो जोंनि गथ'फोरा मा मावदों। दिनै कमेन्ट बक्सआव थांनानै नायहैथां, दुखु मोनगोन। बिसोरो बबावबा खामानियाव थांदोंबो जानो हागौ, मोजां खामानियाव, नाथाय मानसिफोरनि साननाय, मानसिफोरनि लिरनाय कमेन्ट बक्सआव थांनानै नायहैथां बिसोरखौ मा लिरदों, बबाव मा खामायनाय, बिमा बिफा गैयामोन नामा, हा बिमा बिफानि दायित्य दङ बेफोराव। गोबां बाथ्रा लिरदों कमेन्ट बक्सआव, गोबां मानसियानो लिरदों। आरो फारसेथिं सिख्लाया बर' जाहैबावबाय, लिरखासिगोन। जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिनिफ्राथ' लिरखागोन, बर' सिख्ला गुवाहाटीयाव थाफैदों, बबाव मा खालामहैदोंमोन। निउसफोरा जेबो गाज्रि बुङाखै, नाथाय पाब्लिक रिएक्सनखौ नाय, कमेन्ट बक्सखौ नाय, मा लिरदों। आं दुखु मोनदों, गिनाय फैदों, जाहाथे जोंनि गथ'फोराबो टाउनाव थाफैनानै बेफोरबायदि गुबुन हारिनि मानसिफोरजों बबावबा थांनानै बा न'आवनो थां, जायखिजाया बेफोरबायदि लामा ससेयाव मायबा मोनसे हादसा जायोब्लाथ' मिनिजाखागोन, कमेन्ट बक्सआव गाज्रि लिरजाखागोन। अब्ला हा बेवहाय थैनायनिख्रुइ होनना बुंदों आं फंबायमोन, बेफोरबायदि जाथाय जानायनिख्रुइ आरो मिनिजानायनिख्रुइ इन्डियान आर्मियाव फरायनो हालाब्ला, फरायनो गोसो गैयाब्ला गिनाङा, ट्राइ खालाम, नाजा, रिटेन टेस्ट हो, एप्लाइ खालाम, 17 बोसोर 6 मासनिफ्रायनो एप्लाइ खालाम, ट्राइ खालाम, नाजा, हाबफै, जिबना सेबसो दङ। आरो शहीद जाना थांनायनि उनावब्लाबो नोंखौ सानफ्रोमबो फुंनि मोनानि आरो नोंनि नाम मालाबाबो गोमोरना थांनाय नङा, आरो सानफ्रोमबो नोङो सेलुट मारि जाबाय थागोन। बेनिफ्राय आरो मा नांबावगौ हा फंबायमोन, मा नांबावगौ? दुर्गा फुजायाव थल' थिलिं ओरै लोंनानै थाबायनायनिख्रुइ सेंग्राफोरा माबायदि थाबायो, बिखाफोर दोननानै नायदावनानै सिगांथिं नायनानै थाबायनांगौ, नाथाय मा लोंनानै थल' थिलिं ओरै जानानै थाबायो। बे सेंग्रा नामा? बे सेंग्रायाव गोग्लैयो नामा हा फंबायमोन? लोंनानै ओरै थल' थिलिं जानानै थाबायनाया सेंग्रायाव गोलैयो नामा? सेंग्रा बिखाफोर दाननानै गोजौ सिगांथिं नायनानै थाबायनांगौ, बेसो सेंग्रा। बेफोरबायदि थैनानै थाङोब्ला नोंनि बिमा बिफायाबो जिन्दगी बदनाम, नोंबो बदनाम, जुमाय लोंनानै बाइकजों थैना थांबाय होननानै। अब्ला डिफेन्सआव फैनानै फौजियाव फैनानै नांनानै सोरजोंबा गावलायनानै नांनानै थैनानै थां, जिन्दिगिफोर नाम थागोन, सेलुट मारि जाबाय थागोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।